जोबोद गोजोननाय थाबाय दिनै मिडिया नोंथांमोनहा जोंनि बे लालपुर ओनसोलाव जे जोंनि मेडिकेल केम्प खालामनायखौ नोंथांमोना जे कभार खालामफैदों आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ आं गोजोननाय थाहरग्रोबाय। दा जोंहा बेवहाय लालपुर गामि जिहेतु आदिबासि गामि बहुद दं, बिथांमोनहा बुंदों जे बे जायगायाव बहुद दिननिफ्रायनो बेमारनिफ्राय माखासे भुगिनानै दङ, जेरै जोंहा बिगुरनि बेमार, बेनिफ्राय सोरबाया माने गगा मोनहाबनानै थानाय, सोरबाया सानाय सुनाय ना, सिनस्रि सानाय, सोरनाबा हान्थु सानाय, बेबायदि बेमारखौहाय दिनै जोङो नार्जारि फार्मजों लांनानै लोगोसे जोंहा जगाकुरुकुल आसाम बिथांमोननि जथायै जोङो दिनै बेवहाय मेडिकेल केम्प खालामनानै बिथांमोनाबो गोजोननाय फोरमायदों जे फैगौ समावबो जोंनि नार्जारि फार्मा आरो जायगा बहुद जायगायावनो जोंनि बे बिथुर ओनसोल गोलैसोनानै थानाय जायगायाव आरोबाव जोङो ट्रिटमेन्ट खालामनो थाखाय आखायाव लादों। दासिम जोङो प्राय 16-17थासिम जायगायाव जोङो खालामबाय आरो गाबोन जोंहा दंबावो बालागाव जोंहा गाबोन दंबावो। दिनै जोंना दा बेलासि समखौ जोङो आरोबाव बनगावआव जोङो नायनो थांगासिनो दङ, बिथांमोनहाबो जोंखौ नेनानै दङ। मानो होनना बुङोब्ला थांनाय समफ्राव जोंनि जे ट्रिटमेन्ट खालामहोनाय जोंनि बे आयुर्वेद ट्रिटमेन्ट होनाया जोबोद मोजां फिथाइखौ मोननो हादों होननानै बिथांमोना जोंनो फोरमायहरदों। दा बेनिखायनो जोङो बालागावआव जों आलिनगराव नैथि खेबनि थाखाय जों थांगासिनो दङ। बिथांमोना जोंखौ जोबोद मोनसे हांख्रायहरदों जे थांनाय समाव जेसेबां जों मुलि होदोंमोन, जेसेबां जों ट्रिटमेन्ट खालामदोंमोन, बे खुब माने सुन्दर भाबे जोंनि समाजाव प्रभाब गोलैदों। दा आं बेनिखायनो आसा खालामदों जोंनि सराइबिल आरो जमदुवार ओनसोलनि जेसेबां रायजो राजा नोंथांमोन जोंनि नार्जारि फार्म आरो जगाकुरुकुल आसाम जे जोङो एखेलगे जों जे मेडिकेल केम्प जे लागासिनो दङ, नोंथांमोना फैनानै नायजाफै। माने देहा गैयाबा जोंहा जिबनाव जेबो गैया, देहाखौ लानानैसो जोंनि जिबन, नङा होमबा? दा बेखायनो देहाखौ मोजां खालामनो थाखाय जोङो मोनसे मिशन लानाय जादों नार्जारि फार्मा। दा बेयो डाक्टारफ्रा जादों जोंना डक्टर हिमांशु बरुवा, नोंथांमोना मिथिगासिनो दंखायो। बिथाङा माजुलिनि जे जोंहा आयुर्वेद कलेजनि 50टा बिसिना गोनां हस्पिटालनि सासे बिथाङा इनचार्ज, आरो लोगोसे जोंहा डक्टर जयन्त बर्मन बिथाङाबो जोंना सारा आसामनि जे साब सेन्टारनि बिथाङाबो इनचार्ज। दा बिथांमोननि जे गाइडेन्सआव, बिथांमोननि जे नेतृत्वआव जे दिनै एसे मोजां जोंनि समाज फोसाबनो थाखाय जोङो खाबुखौ मोनदों, बे खाबुखौ आं सानो जोंनि समाजनि जि बेमारि जानानै थानाय बिथांमोना नागारनाङा। हर घर माने जोंहा आयुर्वेद जों मिथिखागौ, न' जोंनाव आयुर्वेदनि बेबहार खालामनायखौ बेखौ प्रधान मन्त्रिया जोंना बारे बुंगासिनो दङ। बेनिखायनो जों आयुर्वेदखौ जों हागौमानि गावनि न'आव जिहेतु थाजोबखायो बेनि मुलिफ्रा, बेखौ जों बेबहार खालामनो थाखाय जों बावनो नाङा।